जों दिनै तामुलपुर मथंगापुरि सकआव इउपिपिएलनि जानानै जोङो भारत हादरनि मानगोनां CDS चिफ अफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल बिपिन रावत आरो बिथांनि बिसि मधुमिका आरो बेजों लोगोसे 11 डिफेन्सनि पार्सनेल बिथांमोननि जिउ गोमानायनि थाखाय जोङो केन्डेल लाइटनि प्रग्राम लादों। बेवहाय केन्डेल लाइटिं खालामनानै जोङो जोंनि हादोरनि रैखागिरि बा रैखा खालामनानै गावखौ जिउ खोमानाय मानगोनां जेनेरेल बिपिन रावतआ 8 डिसेम्बराव गाव जिउखौ खोमानो गोनां जादों गंसे IAFनि हेलिकप्टार क्रासआव। बिथाङा तामिलनाडुनि कन्नुर होननाय जायगायाव थांबाय थानाय समावनो हरखाब जाब्रबनानै हेलिकप्टारा क्रास जानानै बिथांनि जिउ गोमायो। जों बेखौनो बुंनो सानदों जे मानगोनां जेनेरेल बिपिन रावतआ जोंनि हादोरनि थाखाय गोबां सिबिलांबाय बा गोबां मोनसे गावनि अनुदान होलांबाय। बिथाङा हादोरखौ सिबिनानै जोंनि बे भारत ओनसोलाव जेसेबांखिनि सुबुं माहारि दङ बिथांमोनखौ थांना थानायनि थाखाय बा मोजाङै थांना थानो बा मोजाङै बिथाङा मोजाङै भारत हादरनि थाखाय खामानि मावलांबाय। बिथांनि खामानि मावलांनायखौ जोङो गासैबो भारतनि सुबुं माहारिया जेब्लाबो बावनाय नङा। बे हिसाबैनो जोंनि बर' माहारि बा गासिबो भारतनि ओनसोलनि बा BTRनि ओनसोलनि गासिबो बर' माहारिया जों बिथांखौ बावनो हानाय नङा। बिथाङा चिरजीबन जोंनि सुबुं माहारिनि जानानै थालांगोन आरो बिथांनि आत्माया सोरगोआव जाहाथे मोजां जायगा मोननो हायो, मोजाङै मोजां बिथाङा मुक्ति मोनो, बिनि थाखाय जोङो केन्डेल लाइटिंनि प्रग्राम लादों। बेखिनिखौनो आङो